हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा इउथनि राङारि अनसुंथाइ एबा लन देन बेनि सायाव डिसकास खालामगोन रेजिस्टार जागासिनो दङ दा माबोरै खालामगोन आरो रेजिस्टार खालामबा माबाफोर प्रब्लेम जागोन नामा गोबां कुइसन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 50% राङारि अनसुंथाइ फ्रि मोनगोन एबा मोना एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिस फैगासिनो दङ 5000 आरो एडिआरइ नोंथांमोननि 22,000 फैगासिनो दङ आरो साख्रि लानो ना लन लानो स' बेनि सायाव डिसकास खालामगोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला गोबां साख्रि फैगासिनो दं स' बेनिफ्राय एसएससि एसडि कनस्टेबल नभेम्बराव जागोन 80,000 बारा भेकेन्सि नोंथांमोना अनलाइन खालामनाय प्रसेसखौ मोनगोन आंनि चेनेलाव स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो स्टेप बाय स्टेप नायगोन एन्ड डकुमेन्ट्सनि सायावबो आपडेट खालामगोन स' दायो लोगोफोर जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव बिनि लास्ट डेटआ जाहैबाय नोंथांमोना नभेम्बर 7 डेटसिम मोनगोन स' नोंथांमोना दायो रेजिस्टार खालामबाय थानो हागोन बिनिफ्राय मोनसे बाथ्रा गोबां कुइसन जागासिनो दङ दायो अनलाइन एप्लाइ जाथ'वाखै अके जाथ'वाखै खालि दायो रेजिस्टार प्रसेसाल' जाग्रोदों आरो जेब्ला 24 अक्ट'बर जागोन अब्लासो बिनि अनलाइन फर्म साबमिशना साबमिट जागोन बेखौहाय सिगांनो आपडेट होखादोंमोन सिएमआहाय देन बेनिफ्राय नोंथांमोना दायो रेजिस्टार खालामबा माबाफोर प्रब्लेम जागोन नामा स' नोंथांमोननि बाथ्रा जे रेजिस्टार खालामबानो नोंथांमोना लनखौ लाथारनांगौ बे नङा खालि नोंथांमोना रेजिस्टार खालामनानैबो दोननो हागोन एबा नोंथांमोना खालामनानैबो लाखानो हागोन आरो जेब्ला फर्म साबमिट जायो अब्लासो नोंथांमोनाहाय फाइनाल फर्म एबा स्टेजाव थांनो हागोन नाथाय दायो रेजिस्टार खालामनायाव जेबो प्रब्लेम जाया नोंथांमोना रेजिस्टार खालामना लानो हायो गोबां सानदों रेजिस्टार खालामबानो लनखौ लाथारनांगोन नामा एबा साख्रि मोननाय नङा नामा बे नङा नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै दोननो हायो नोंथांमोना दायो जेबो प्रब्लेम जाया स' बिनि रेजिस्टार खालामबा बोरै खालामगोन भिडिअ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना रेजिस्टार प्रसेस भिडिअ मोनगोन डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय जायफ्रा नायाखै आरो नायनानै स्टेप बाय स्टेप खालामना लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय रेजिस्टार खालामबा नोंथांमोना नैबे डाइरेक्ट स्किम रेजिस्टाराव थांबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हागोन साइन आप खालामाबाबो डाइरेक्ट नोंथांमोना रेजिस्टारावबो थांनानै खालामनो हायो बिनि सायाव भिडिअ दंखायो नोंथांमोना नायफिन खनसेबाव डिसक्रिपसनाव भिडिअ चेक खालामनानै स' बेनिफ्राय डकुमेन्ट्सनि सायाव फैबाय दा फार्स्टआव जाबाय नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय नैबे जाबाय एप्लाइ फर स्किम एन्ड बेनिफ्राय गेट एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना मोनगोन रिसिभ मोनगोन एन्ड बेखौ दोनबानो जाबाय बेनिफ्राय स्किम नोंथांमोना बेनिफिट बेवहाय गोबां रोखोमनि फान्ड थागोन नोंथांमोना हमना ला 2 लाखनिफ्राय 5 लाखनि गेजेराव नोंथांमोना मोनगोन जायनोखि 10 पासनिफ्राय हमना ला सिम्पल डिग्री पास अब्ला 2 लाख मोनगोन बेनिफ्राय जायनोखि डिप्ल'मा डक्टरफोर इन्जिनियारफोर दङ अब्ला बिथांमोना 5 लाख मोनगोन नाथाय बे 5 लाखखौबो अनलि 5%ल'सो मोनगोन हमना ला 100% स्टुडेन्टआवहाय हमना ला नैबे 5%ल'सो बिथांमोननोहाय होनाय जागोन स' बेनिफ्राय स्किमनि डिटेल्स दं बेखौ नायबानो जाबाय दाना क्राइटेरिया स' नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 28 इयार्स अके बेनिफ्राय 43 इयार्ससिम आरो नोंथांमोना नै मोनसे बेनिफिट डेटखौ नाय अब्लासो रेजिस्टार जागोन नङाबा जानाय नङा 1 एप्रिल हमना ला 1 एप्रिल 2023नि नोंथांमोनाहाय बेखिनियाव नोंथांमोना बैसोआ 28 एबा 28 इयार्स जाथारनांगोन एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम 43 इयार्स बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सपेन्सआबो नोंथांमोना नैबे डेटजोंहाय मिलायनांगोन अब्लासो डाइरेक्ट भेरिफाइड जागोन नङाबा इनभेलिड दिन्थिबाय थागोन नोंथांमोन एमप्लयमेन्ट एक्सपेन्सआ डाइरेक्ट अट'मेटिक बिथांमोनजोंहाय माने कानेक्ट दंखायो एमप्लयमेन्ट एक्सपेन्सआव स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जेब्ला साख्रि लागोन अब्ला एमप्लयमेन्ट एक्सपेन्सआव भेरिफिकेसन जायोबा नोंथांमोना लन दंना गैया अब्लानो डाइरेक्ट मिथिसिगोन बेवहाय स' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा स्टुडेन्टस नोंथांमोना बेखौ लायाबानो जाबाय अके स्टुडेन्टसा बेखौ लायाबानो जाबाय मानोना आपकामिंआव गोबां साख्रि फैगासिनो दङ जेरैहाय आसाम पुलिसाव 5,000 फैगासिनो दङ बेनिफ्राय एडिआरइ हमना ला 22,000 फैगासिनो दङ दा बाथ्रा जाबाय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज होनानैसो अनलाइन एप्लाइ खालामनांगौ नालाय जबावहाय आसाम स्टेटआव बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय बिथांमोनाहाय बेवहाय ट्रेक खालामखागोन बाव दंखायो आरो बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ 1 एप्रिल 2023नि सिगांनो एप्लाइ खालामनाय जानांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन दानि गोदाना बेयाव जानाय नङा अके मानोना इनभेलिड दिन्थिगोन एन्ड बेनिफ्राय जोंनि एसटिआ क्लास 10 सिम फरायबाबो जागोन बेनिफ्राय क्लास 10 निफ्राय हमना ला डिग्री पासआ जाबाय 2 लाख बेनिफ्राय जायफ्रा नैबेफोरबायदि डिप्ल'मा दङ बिथांमोना 5 लाख मोनगोन अके एन्ड डकुमेन्ट्सआ जाहैबाय नै बेयाव नोंथांमोना जायखिजाया फार्स्टनि अप्सन पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स पासपर्ट बेंक पासबुक आधार कार्ड भटार आइडि एनि वान मोनसे थाबानो जागोन गोजौ होनाया एन्ड एड्रेस प्रुफआव नोंथांमोना जाहाथे एड्रेस थानायखौ होयो एन्ड बेनिफ्राय क्वालिफिकेसन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नायदो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ नांथारगोन अब्ला एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथाङा साख्रि लादों एबा लन लादों बेनो ओंखारखागोन जेब्ला भेरिफिकेसन जायो एन्ड बेनिफ्राय बेंक पासबुक एबा केन्सेल बुक बेनिफ्राय पेन कार्ड बेखौ नांथारगोन पेन कार्डआबो बेयाव गासैबो रेकर्ड थागोन स' बेनिफ्राय मोनसेल' बाथ्रा जायफ्रानोखि नोंथांमोना बे लनखौ लानानै जुदि मोजां खामानि मावनो हायोबा स' नोंथांमोना साक्सेस जागोन अके
स' बिनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि बे रांखौहाय 50%ल' नोंथांमोना हरफिननांगोन हमना ला स' नोंथांमोना 2 लाखआवहाय 1 लाख नोंथांमोना हरफिननांगोन आरो बे 1 लाखखौबो नोंथांमोना जेबो इन्ट्रेस्ट होनाङा जि दङ बेखौनो नोंथांमोना इनस्टलमेन्ट वाइसआव हरनांगोन हमना ला 4 बोसोर एबा 5 बोसोरनि उनावहाय नोंथांमोनाहाय 2000 एबा 3000 दानावहाय नोंथांमोना हरनांगोन आसाम पुलिस 7 अक्ट'बराव 5000 अफिसियेल नटिफिकेसन रिलिज जासिगोन नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो जेब्ला फैयो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना एप्लाइ प्रसेसखौ मोननो हागोन दा बेनोमोन माखासे स्किमनि डिटेल्स आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय जाय नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदानमोन साबस्क्राइब खालामना लादो स' बेफोरबायदि आपडेट मोनबाय थानो आंनि चेनेलाव